Hello, hello, hello. Mic test 1 2 3. Hello. फिन खनसेबाव बयखौबो बरायबाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों स' नै आं दा थांनो रेडि जाबाय न'आवहाय आरोना आं दिनै न'आव थांसिगोन ओमफ्रायहाय आङो माबायाव हाबलांगोन आरोना लाखटकियाव हाबलांगोन आङो माने आंना माइकआ गाज्रि जाबाय दा बेखौनो लांनो हाबलांगोन आरोना ओमफ्राय आं ओरैनो फेन्सि बाजारावबो हाबलांनो सानदोंमोन दा टाइम जागोन ना जाला बेखौ मिन्थिला आरोना माने लासै लासैसो थांगोन ना आङो बिनिफ्राय ओंखायनो लेट जानो हागौ माने दा टाइमा 11टासो जाबाय आरोना आङो दा रेडि जाखांखाबाय आं नै लोगोफोर दा थांनांसिगौल' आरो ओमफ्रायहाय दा आङो थांनायनि सिगां ओरैनो बे गुवाहाटीखौ एसे देखायलांसै आरोना गुवाहाटी सिटिखौहाय दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैबाय थादों थ' लेट्स स्टार्ट दा भिडिअ स' लोगोफोर नै फुल रेडि जाबाय आरोना दहायनो ओंखारखांखाबायमोन आं ओमफ्राय राइडिं जेकेटखौल' गानाखैमोन आरोना ओमफ्राय नै दा ओंखारलांनोसै लोगोफोर माबायाव लाखटकियाव थांगोरसै आरोना वेलकाम टु मट' ब्लग माफा बिस्कुट माहार होना देगोन जाथे पापा मरिया मोजां सहैथों न'सिम ना जांखाजोब्बाय आं दा ओंखारलांसो बाय ना बेयो माने निकुनि लोगो आरोना रुममेट दा आङो थांगासिनो लाखटकियाव बाराथ' गोजान नंखाया गुवाहाटी क्लाब आरो लाखटकियाजों खाथियानोखा डिसटेन्सआ दा आं जे दाख्लै बेन्सआव फैदोंमोन आयना दखान होननाया बेलाय नै बेनो आरोना नै आयनाया बेयावनोमोन एकदम लाखटकिया बे ब्रिज खाथियावनो आरोना बियो दा आङो सोंहैनोसै दखानाव जे जायगायाव आं फार्स्ट सोंदोंमोन ना बेयाव गैया आरोना ओमफ्राय नैबे ओरैजाय इथिं फैबाय आङो बेयाव सोंनोसै बाव गासिबो मोनजोबगोन आरो मा नांगौ केमेरा सब मोनजोबगोन आरोना दा आं नैबाव हाबनोसै आयु बाव गैया नामा दखानफ्रानो कोई भी नहीं है रे दुकान में स' लोगोफोर मोनफैबाय आरोना आङो नै आंनिया नैबेनि जे मा लागायो बे गदों आरोना ओमफ्राय नैबेबो नै एकदम गनानै बे साइकेलाव जे सिटआव जे थायोमोन ना बेखौसो हाना होदोंमोन आरोना आङो दा नै मोनफैबाय नै दा नायनि सिङाव माबायदि नैलाय नैबेनाव गनानै थाबोदोंमोन आरोना शिलंआव गदों बियो ओमफ्राय दा बेनि थाखायनो बायनांगौ ओरैनोथ' माइकआ थिगानोमोन ओमफ्रायहाय नैबे गदों सिगाङावनो दा र' टेस्ट नायदों नै दखानदारा नायदों आरोना Hello, hello, hello. Mic test 1 2 3. Hello, hello, hello. हो जाएगा हाँ टेस्ट खालामनानै लानाया मोजां आरोना लाबाय ओमफ्रायहाय प्राइसआ लिरनायावथ' मा आरोना नै 1399 ओमफ्रायहाय दा डिसकाउन्टआव 11आव हरनो होनदों आरोना आं होनदोंमोन पुरा 1000 लादो होननानै ओमफ्राय दा जायानो 11 नांथारगौ दा लानांसिगोन ओमफ्राय आङो माने आंना बेटारिया ग'प्र'नि बेटारिया मोनसेल' नालाय ओमफ्राय दा दसेनो जोबो माने ओंखायनो माने एक्सट्रा बेटारि लानो नागिरदों आरो आङो माने मोनसे लायोबा 28 होनदों ओमफ्राय डाबल लायोबा बिदिनो 5000 सामथिं होनदों आरोना दा आंनाव एसेबां माने बेबायदि फैसा गैया बाजेट गैया आरोना ओंखायनो आं मोनसे लालांसै नामा सानदों आरोना दा नायनो नागिरदों आङो बेटारिखौ नै हानगासिनो आरोना दा फैखाबायबो नालाय बारथ' बेबायदि फैबाय थानाया गुवाहाटीयावबो स' ओंखायनो दा नै ये आता है 27 होगा इसका 27 बैटरी और ये आएगा 42 में 2 बैटरी है ओमफ्राय नैबाव 42 नैबा बाव मोननै बेटारि दं आरोना ओमफ्रायहाय नैबाव मोनसे सिंगेल ओमफ्राय बेयो होनदों 3K लिरनाय दं आरोना ओमफ्राय 27 ना 27आव मोनगोन होनदों आरोना दा आंनाव बेबायदि एसेबां मानि फैसाबो गैया नै मोननै बेटारि लाबा मा होनो लाब जागौमोन आरोना 45 मोन ओमफ्राय 42नो हरगोननो दा आङो मोनसेखौनो लांथ'नोसै नामा सानबाय आरोना फैखाबायबो स'
लोगोफोर लाखांबाय आङो ओमफ्रायहाय आङो बेखौ जेब्ला लाटुकियाव जे फैगोन ना एकदम लेफ्ट साइडआव फार्स्ट दखानावनो मोन्दों आरो ना नै माने नैबाव मोन्दों सिगाङाव बैथिं सोंदोंमोन आं बिथिं जेरावबो गैया आरो ना दा नैबाव मोनबाय आरो फार्स्ट दखानावनो नै मा नांगौ सेस मोनजोबो नै डिएसएलआर केमेरा दंजोबो ओमफ्राय नै गप्र'आवबो लागायखाबाय आरोना आङो ओमफ्रायहाय बोथोरानो अखासो हाहां माहां जाबाय आरोना दा ओंखारबोलायबाय लाटुकियानिफ्राय दा थांगासिनो न' फारसे ओमफ्रायहाय नैबे फुट ब्रिजखौ नुदोंना बियो गोदानैसो होदों सिगांहाय गैयामोन आरोना गोदानैसो बियो ओमफ्रायहाय आंनि राइट साइड थाबाय ब्रह्मपुत्र दै बेजोंबो आरो ब्रह्मपुत्र दै साजोंबो मोनसे ब्रिज बानायगासिनो आरोना दाबो कमप्लिट जायाखै कनस्ट्राक्सन सोलिगासिनो नैबे आं थांनाय फारसे लामाजों नुनाय नङा आरो जेब्ला जालुकबारिनिफ्राय ओरैजाय पल्टन बाजार फारसे फैयो होमबासो नुयो आरोना बे लामाखौहाय माने थांनायनि फैनायनिया फैनायल' नालाय ओंखायनो जेब्ला आङो मालाबाफोर जुदि ओरैजाय फैफिनोबा आरो होनबा आङो नोंथांमोननो देखायगोन बे माबाखौ ब्रिज माने गोदान बानायनायखौ दाबो कमप्लिट जाखायाखै आरो दा आङो मोनबाय कामाख्या गेट ओमफ्रायहाय आङो दिनै थांगोन गवालपारा जानानैसो थांगोन सानदों आरोना माने ओरैजाय साइडआव मोनसे जायगा देखायलांनो सानदों आं नोंथांमोननो आं दाख्लै फैनायाव न'निफ्राय जेब्ला फैदोंमोन होनबा आङो ओरैजाय बारपेटा जानानैसो फैदों होनबा आं बे टाइमाव भिडिअबो लाबोनाय जाखायाखै ओमफ्राय दा खोथाया बेसो जादों कि अखा हाहां माहां जागासिनो आरोना अखा बुरजा हाबाथ' आङो माहायबा मोनसे जायगायाव आं थाथ'नांगोन होमबा आरो टाइमा लेट जाबावगोन मानो होनबा दानो नै टाइमा बिदिनो 1थायानो जाखाबाय ओमफ्रायहाय दा सहैनांगौ दं मानांगौ बे जायगायाव सहैनांगौआथ' मोनाहैनोबो हागौ दाथ' जि थाब मोनाबाय 5थासोआवनो खोमसि जायो ओंखायनो आं बिदि टाइमाव सहैबाथ' आं देखायनो हानाय नङा आरोना मालाबा नेक्स्ट टाइम आङो देखायनो नाजानांसिगोन दा आं मोनबाय जालुकबारि दा ओरैजाय लेफ्ट साइडजोंहाय थांबाय ओरैजाय बरपेटा पाठशाला बङाइगाव क'क्राझार जोंनि ओमफ्राय आं सिदा फैबाय आरोना सिदा थांनानै आङो ओरैजाय राइट साइड लानोसै ओमफ्रायहाय ओरैजाय सिदा थांथारोबाथ' गुवाहाटी इउनिभारसिटि मोनबाय ओमफ्राय आं दा राइट साइड लाबाय आरो सिगांहाय ओरैजाय केम्पास सिंजोंनो हाबहैयोमोन ओमफ्राय दा हाबोला आरोना माने डिस्टार्बबो जायोना स' थांलाय फैलाय गारि मटर ओंखायनो ओरैजाय राइट साइडजोंल' पाब्लिक गारिखौ हाबहोबाय आरोना ओमफ्रायहाय बेयावथ' बिराद बास गिदिर बिदिनो माने ट्राफिक जाम जायो आरो माने बेयाव मेन एरिया जाबायना जेरावखि थाङा बाव बासफोरखौ मोनजोबो आरोना ओरैजाय आदाबारि बास स्टेन्डबो दङ ओंखायनो लाइक नुबायना लोगोफोर बिराद बास दं आरोना बेयाव जाम जायो बिरादनो दा थांगोर नायनोसै लोगोफोर माने आङो जे जायगाखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों बे जायगायाव जुदि खोमसिनानै सहैबाथ' नुनाय नंला आरो खोमसियालासेनो जुदि थाब सहैयोबा माने देखायनो हागोन आरो बे अखायासो जासिगोन अखा हायोबाथ' आं माहायबा थाथ'नांगोन बुरजा हायोबा आरो ओमफ्राय आंनि बाइकनि सेनाना ओरैबायदि मारैबा साउन्ड गाज्रि गोमगासिनो खोनासंबाबो आं मिथिबायना ओंखायनो आं माने गेरेज नागिरलांनांसिगोन साइडआव थायोना बिदि मोनबाथाय बानायलांसै आं क्लिनार खालामलांसै आरो स' लोगोफोर आङो मोनसे जायगायावसो खनसे जागाय बिजयनगर आं माने बिजयनगराव सफैबाय आरोना ओमफ्रायहाय आंना सेना बिराद माबा जाबायमोन आरोना हाद्रि हुद्रि दुला दुलै बिदि जाबायमोन ओंखायनो आं माने क्लिनार खालामदों आरोना सेन क्लिनार खालामदों हनै बैयाव बायहेरायाव खालामगासिनो आरोना ओमफ्रायहाय निउ साबसक्राइबार आरोना बे आंनि नया साबसक्राइबार मिला दा आंनि भिडिअखौनो नायगासिनो बे मेरा भिडिअ देख रहे हैं ना मेरा भिडिअ देख रहे हैं आं बिदिजे दहाय फुङाव आं होदोंमोन ना माने शिलंनि माने उमियाम लेकनि भिडिअखौ नायगासिनो आरोना दा क्लिनार खालामगासिनो आरोना
अखाया खिन्थु नै बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दहाय आं जेब्ला बिजयनगराव दंमोन होमबा एसेबां माने बिदि गैयामोन ओमफ्राय खिन्थु नै दा फ्रियैनो एसे बारा जाबाय आरो ओमफ्राय नैबे लामानि भिउखौ नायदो लोगोफोर ओरैबायदि मोजां ना बे लामा ससेया माने साल बागान आरो साइडआवहाय बिराद मोजां नुयो एसे गुवारानो बेयो साल बागाना बिराद मोजां नुयो आरोना नै ओमफ्रायहाय लामाखौ आरो गुवार खालामबावसिनो नागिरबाय आरोना फुवारबावसिनो नागिरबाय 4 लेन बानायसिगोन खोमा दा सोलिगासिनो आरोना खामानि नाय दा नायदो भिउखौ बिराद मोजां नुयो ओमफ्राय आं फट'बो लानो सानदोंमोन ओमफ्राय दा हारसिंबो नालाय आङो फट'फोरबो लानाय जायासै आरो प्लास अखाबो हादों अखाया बुरजा जायोबाथ' आरो प्रब्लेम जाबावगोन आंहा माने सहैनायाव आरो लेट जाबावगोन आरो आं दहाय ओरैनो जेब्ला आं बिजयनगरनिफ्राय ओंखारदोंमोन बिजयनगर बारबोनानै मोनसे जायगायाव आरो थाथ'फैखानांदों आंना माने टाइमा थांगासिनो दा आं नोंथांमोननोबो मोनसे जायगा देखायनो नागिरदों बे जायगायाव जे आं सहैगोन ना सहैला आङो गेरेन्टिखौनो मोनासै आरोना माने खोमसिहैसिगोन बायदि मोनबाय आङो आरो आं एसे ओंखामबो उखैबाय आङो डाइरेक्ट थांनानै माबायावसो लाखिनोसै दुधनैयाव जाहैनोसै आरोना बाजै हटेलाव गोथावनो लोगोफोर नै आं सहैबाय दुधनो एबार जानोसै नै दालि आलु फ्राय ओमफ्राय नैबे माथो मिन्थिला सबाय ना मादां नैबे लाब्रा दिंखिया भाजा ओमफ्राय नै मानि मा होनोमोनलाय बेखौ फान्थावनि पक'रा जाग्रोनानै लादिनि दुधनैनि माबाया मा होनोमोनलाय बाजै हटेला नै ओमफ्रायहाय नै बेगखौबो बायहेरायाव दोनजोबदों आरो दा ओमफ्राय आं जाखांबाय दा ओंखारलांदिनि टाइमाथ' 4:30 जाबाय आरोना ओमफ्राय आङो न'आव सहैगौ मागौ माने बिदिनो 8थासो जाहैनो हासिगौ माने लासै थांसै आङो अखाया दा गैथ'ला आरोना दा ओंखारलांसै आं लोगोफोर ओमफ्राय आं जे जायगाखौ नोंथांमोननो आं देखायलांनो होनदोंमोन ना ओंखायनो आं बेजों फैदोंमोन बेयाव दा मोनाहैसिगोन खोमा आङो दा देखायनो हागोन ना हाला बेखौ मिन्थिला जायखिया आं सहैग्रोनि लोगोफोर दा आङो बेनिफ्राय ओंखारनोसै जे जायगाखौ आं नोंथांमोननो देखायनो होननानै ओरैजाय फैदोंमोन बे जायगाखौ आं देखायनो हानाय नंला आरो माने बे जायगासिम सहैगौ माने खोमसिहैखासिगोन स' मालाबा नेक्स्ट टाइम फैबावबा मोजाङै देखायनो नाजानोसै आरो दा आं दिनै भिडिअखौ बावनो दोननोसै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंबो थांबाय थानोसै भिडिअखौ अफ दोनथ'नोसै आङो दा बाय बाय